खुलुमबाय बयखौबो आंनि बे इउटुब चेनेलाव आं नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे डीजे सं एफएलपि प्रजेक्ट बानायदों। नोंथांमोना बे डीजे एफएलपि प्रजेक्टखौ आंनि डिसक्रिपशननि गाहायाव होनाय जागोन। बे एफएलपि प्रजेक्टखौ नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै गावबा गावनि इउटुब चेनेलाव गावबा गावनि नाम सोनानै आपल'ड होनो हागोन आरोखि। मानोना जेरै डीजे सन्जिब, डीजे लेजार, डीजे धनेस्वर बर' बेफोरबायदिनि गावबा गावनि मुं सोनानै गावबा गावनि इउटुब चेनेलाव आपल'ड होनो हागोन। नाथाय मोनसे खोथा लोगोफोर, भिडिअनि जोबथारनायाव एबा गेजेरावबो जानो हागौ आरो पासवार्ड थागोन। बे पासवार्डखौ नोंथांमोना नायनानै ला, नङाबा एक्सट्रेक्ट खालामनायाव उसुबिदा जागोन। दानिया जों फैदो नायनोसै एफएलपि प्रजेक्टखौ। दानिया बेखौ अपेन खालामसै, डाबल क्लिक, सरि जोबजासिम नायदो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामदो। बेनो सल'आ गोदानसो दै, बारा गोबाव जायाखै। Remix by Taki Ram. अके लोगोफोर, बेखिनियानो। आं बारा नामजोबना खोन्थायासै, नङाबा आंनियाव कपिराइट स्ट्राइक फैगोन। नायना ला नोंथांमोना, नै बेनो पासवार्डआ। बेखौ एक्सट्रेक्ट खालामनायाव पासवार्ड बिनायाव नै बेखौ होबानो जागोन। बेखिनियानो लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो, गोजोननाय थागोन। आरो नोंथांमोनहा बेफोरबायदिनो भिडिअ नांबाय थागौबा नोंथांमोना कमेन्टआव बुंबानो जाबाय, आं खालामगोन। बेनिख्रुइ साबसिन खालामनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय। आसा खालामो भिडिअखौ मोजां मोननानै लाइक खालामगोन आरो साबस्क्राइब खालामगोन। बेखिनियानो आरो लोगोफोर, माथो बुंबावनो।